बब पार्टी आकार बस भोटार फाइ हापेगा तीन बीजेपी सीपीएम आईपीएफ मिले तीन 26 परिवार ने 67 वोटर्स त्रिपुरा मथ जनी रुपया बीजेपी आईपीएफ आगे पार्टी ग्रेटर त्रिपुरा 2023 से बास्का रायमा बिलियो से कराखिनी बावै पहले साल रायमा बिलियो 2023 सरकार तो फैनाय तब जों जत जा नुवा एडिसी एरिया साल कोरियानो त्रिपुरा मथ जनी खाइतो बबाग्रानि आइडियोलॉजी ग्रेटर त्रिपुरालैंड आ ग्रेटर त्रिपुरालैंड जों माननानै बावै पहले साल सारा त्रिपुरा जों ग्रेटर त्रिपुरालैंड मुभमेंट जों बबाग्रानि आन्दा लिडारशिप मथनो जों 2023 बावै भारत दंनाय तिनि खाबासालायजा बबाग्रा बाइकरि बबाग्रानि बिल लामा दैनो सिनि बरनो जों लायनाय सिनि हाव सिनि नांनाय जों तंगला सिनि हाव दङ दाबो सिनि सासन नंया सासन पावार आर गासिनि यागो पावार न जों किफले तैफेने बबा लिडारशिप बाय जतन हामबाय।